बे समाव दोलै नोगोरै इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव बावखुंग्रिनि थागिबि रायजो राजाफोरा ओंखारबोनायखौ नुनो मोन्दों। गोलाव सम बिपिएफ राजखान्थि हान्जाजों खुंजानाय जे बावखुंग्रि बियाब, बे बावखुंग्रि बियाबाव बिथां इउपिपिएल राजखान्थि हान्जानि बिजाथि रनजित बसुमतारी बिथांखौ देरहासार खालामनो थाखाय गुबुन गुबुन हारि माहारिसाफोरा ओंखारबोनाय बायदिनो थिग बेबायदिनो बावखुंग्रि बियाबनि सिङाव थानाय बाटिपारा जयपुरनि थागिबि मुसलमान हारिनि लाइमोनफोरा ओंखारबोदों। गोलाव सम बिपिएफ राजखान्थि हान्जानि खुंथायाव थानाय एबा बिपिएफ राजखान्थि हान्जानि धनेश्वर गयारिनि आवथायाव थानाय जे लाइमोनफोर, बे लाइमोनफोरा ओंखारबोदों रनजित बसुमतारी बिथांखौ मदद होनो थाखाय। मैयानि सानावबो बे समाव बावखुंग्रि बियाबनि सिङाव थानाय बाटिपारा प्राइमारिनि जयपुर ओनसोलनि मुसलमान लाइमोनफोरा गासै 50निबो गोजौआव मुसलमान लाइमोनफोरा इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जादों आरो जगदान जानानै बिथांमोना फोरमायथिदों जे बे समाव रनजित बसुमतारीखौ जेरैखि जाया देरहासार खालामनो थाखाय जों ओंखारबोदों। बे समाव हानि मोनथायनिफ्राय लानानै गुबुन गुबुन समाव जे इउपिपिएल राजखान्थि हान्जाया जोंनि थाखाय एबा बे समाव मुसलमान हारिनि थाखाय खामानि मावदों, जायनि थाखायनो बे समाव लाइमोनफोरा ओंखारबोदों होननानै बाथ्रा बुंथिदों आरो बुंथिबावदों जे बे समाव धनेश्वर गयारिखौ जेरैखि जाया फेजेनगोन होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बे समाव गुबुन गुबुन हारि माहारिसा फोरनि लाइमोनफोरा बावखुंग्रि बियाबनि लाइमोनफोरा ओंखारबोनाय बायदिनो थिग बेबायदिनो मुसलमान हारिनि लाइमोनफोराबो रनजित बसुमतारीखौ मदद होनो थाखाय ओंखारबोनायखौ नुनो मोनदों। मैयानि सानावबो 50निबो गोजौआव मुसलमान हारिनि लाइमोनफोरा ओंखारबोदों इउपिपिएल राजखान्थि हान्जानि बिजाथि बिथां रनजित बसुमतारीखौ मदद होनो थाखाय दोलै नोगोरै ओंखारनायखौ नुनो मोनदों आरो ओंखारबोनानै बिथांमोना बा जगदान जानानै बिथांमोना फोरमायथिदों जे बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ मदद होनो थाखाय आरो बावखुंग्रि बियाबखौ धनेश्वर बसुमतारीखौ फेजेननो आरो रनजित बसुमतारीखौ देरहासार खालामनो थाखाय जों ओंखारबोदों होननानै बाथ्रा बुंथिदों सासे मुसलमान हारिनि लाइमोना। नमस्कार, मोर नाम सुरुज आली। আজি আমার বাউখুংরি জয়পুরের পৰা 50 জন মান ইউপিপিএল জয়েন কৰিলো। ইউপিপিএলৰ নীতি নিয়মবিলাক ভাল। আমি ফেৰেংগা ছাৰৰ ইয়াত আহি 50 জন মান ইউপিপিএলত জয়েন কৰিলো। আৰু নিৰ্বাচন আহি আছে, আমালোকে যাতে ভালকৈ ইউপিপিএলত সাপোৰ্ট কৰিব পাৰো আৰু মানুহক বুজাই যাতে ইউপিপিএলত আৰু জয়েন কৰাব পাৰি। আমালোকে গোটেইবিলাক ইউপিপিএলত আহিছো যাতে ধনেশ্বৰ গয়াৰীক আমালোকে হাৰাই পিনে ইউপিপিএলত জিকাব পাৰো। এইটো কাৰণে সবাকে কামনা কৰো যাতে ইউপিপিএলত ভোট দি যাতে জয়যুক্ত কৰিব পাৰে। আৰু মাটিৰ পট্টা দিছে আৰু আমাৰ এই 5 বছৰত কিবা অশান্তি হোৱা নাই, এই কাৰণে আমাক ভাল লাগিছে ইউপিপিএলত, এই কাৰণে সবাই জয়েন কৰিছে।